Daudhara थांनाय द लोगोफोर बेरायनो थांनि 15 आगष्टनि ओरैनो लोगोफोर आंना फंबाय गोजा फंबायफोर आंनि फंबाय गोजा आरोना लोगोफोर बिसोरो बेरायनो थांसै माबार फै दा फै फै थांग्रोसिगोनसो नामा इसोरले थांग्रोसिगोनसो नामा इसो होनदां नेदो खोमा र' बेयाव हाबलांनि औ थांनो नागिरदों न'आव थांला आरोना लोगोफोरनो फंबाय माखा फालागुरि मा गामिलै आबे फालागुरि होनोना इखौ फालागुरि गोलैयो Falaguri Falaguri ada nanya lưng không bé rồi nãy chưa đó bé mắc à ô đi mà thả mày vừa rồi à mày आमायमोन आरोना आइनि दसे रायलायबाय जोङो थांफिनबाय आमाया आइनि फंबाय आरोना इयो आइनि फंबाय थांबाय हाथायाव थांदोंमोन आरो दिनै रबिबार बाजार जायो दावथारा होनो ना खमला बाजारसो होनो थांबाय आमाया दायो जोंबो आरो हादानाव थांसै आरोना इयाव फालागुरियावसो दङ जोङो आबै लाहानाव दायो माबायाव थांसै हादानाव गोजोनफुरियाव बाबु माखाया इसानि आबै लाहानि फिसौला थांबाय आमाया Aga? 당신차 받았으니까 네, 사하고 아이머나 여성 투여는 나이는 좀
मुलि होनो फैदोंमोन आरो ना आनै लाहानाव दायो इनिफ्राय थांसै जोङो इयाव गोजोनपुरि होनो आरो ना दावधारानि साहा दावधारा सकनि साहा आरो ना गोजोनपुरि गामियाव फैदोंमोन आरो ना जोंहानि आंनि गामियाव आरो आइया गैया दायो आबैलानावसो दंमोन नालाय दायो न'आव थांला जोंहानि एखै थाङो आरो ना नैखै थाङो एखै थाङो आरो ना जोंनिया न'आव थांफिनसै लोगोफोर न'आव थांनो माने दसे ससे बेलेगखैबो हाबलांबावनो दं नालाय देखायजोबनो हानाय नङा लोगोफोर भिडिअआ गोलावथार जागोन आरो ना देखायजोबनो हानाय नङा हाय फैदो जाबायबा अबाव फैदों मानि मुलि बेमार जाथ'बाय लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन मालाबा थांगोन भुटानाव दिनै थांथ'ला
माबायदि न'आव मोनफैनानै रोंमारगौलै बिसोरो रोंखाबाथाय नामा जाबनोबो आनारस जानोसै लोगोफोर दहाय आबैला हरफादोंमोन आरोना बेखौनो लेमनो होबाय आनारसखौ आबैया अख्रा अख्रा हरफाथारबाय आरो लाबोआमोन दा मोनजासिगोन लाबोनानै दासो साफा नुबाय नुबा खोमसि माबा अबेबा जियाल सिङाव हाबना थानाय बायदि मोनदोंमोन आं जाबाय थांसै नामा दे थांदो गाबोन फैगोन थांनोसैनो लोगोफोर न'आव थांसिन आरोना जों दावधारानिफ्राय मोनफैबाय दायो साहा गोजा लोंहोबाय एख' गैयामोन